हानाय नंलालै आंजों गोदोसो उन्दैयाव थाखा थिंख्लि मोनबा हामगौमोन लामायाव सोरनिबा फैसा गलांना थानाय मोनबा हामगौमोन बिदि सानोमोनलै अबेसे दाबो सानो लामायाव सोरनिबा गलांना थानाय फैसा बुरजा मोनबा हामगौमोन होननानै गोदोसो उन्दै समाव गामि गामि बर' फिल्म दिन्थिफैब्ला अखानायै फैसा सोरनिबा गलांना थानाय मोनगोन खोमा होननानै जिगाब जिगाब बोस्रां नागिरहैयोमोन मोनोमोनबोब्रा मालाबा थाइसे मालाबा थाइबा गोसोखांदोंलां दिनै गोदोनि उन्दै समनि बाथ्राखौ दाथ' थाखा थिंख्लि मोनबाय आरो मा नांबावगौ जेखौ लुगैयो बेखौनो मोनो ओइ दस्ति न' दङ ना नै माथो बम्ब्र दस्तिसो बे थाखा थिंख्लिखौबा बम्ब्र दस्तिनो खोन्थानांगौ ना खोन्थानाङा जाखोब्रा जारला जाबायना दा गारिखौ नुब्लाबो बायदिसिना सोंथारगोनलै बियो सोरबा आलासि फैदों नामाब्रा दस्ति माथो गारि दंफैलायो हे गोसाय गारि थाबा आलासिसो फैनाय जायो आरो नोंसानाव गारि गैया नालाय सोंबायब्रा अब्लाबो नोंना सोंनाया जायाखैलै आच्छा माबायदिथो सोंनांगौमोन गारिनि सोमोन्दै सोंब्रा माला लाखो माला माखो होननानै आच्छा दे गारिखौ बेसेबांनि लाखोलै दस्ति माबे डिलारनिफ्राय लाबोखोलै हा डाउन पेमेन्टआलाय बेसेबांथोमोन आरो इएमआइ आलाय बेसेबां गोग्लैगोन हे गोसाय दाना आं मा होननानै खिन्थाबावनोलै बम्ब्र दस्तिनो जारलासो जाबायलै मा सानहाबखो दस्ति बेफोरखौ उनाव सोंबाय थादो दे दस्ति फै जिरायफै जागोन दे हा बे आखायावलाय मा लाबाय थाखोब्रा आंनि दै लोंग्रालै हा नोंलाय मानोथो फैयामोन बम्ब्र टेनसन जादोंलै बिराद टेनसन मोनसेबो खामानियानो मोजाङै जाफुङालै जेखौ मावनो लायो गासैबो फेलेंल' जायोलै थाखा फैसायाल' ओरैनो थांगासिनो न'आवबो बिमा बिफानिफ्राय थाखा फैसा बिनो हाला गावबो आर्जिनानै बिमा बिफानो थाइसे थाइनै होनो हाला जारला मोनबायलां बिथिंजाय हाबा जानो थिनगासिनो बैसो जाबाय होननानै हा बैसो जाबाय होननानै मालायनि फिसाखौ हाखु दाखु लाबोनानै हाबा खालामनोसै आरो आं उपाय गैयालै दस्ति मालायनि फिसा हिनजावखौनो हाबा खालामखानांगौ न'निफोरखौथ' हाबा खालामनो मोनाना न'निफोरखौ हाबा खालामोबा समाजनि बेरेखा आरो पाप खामानि जायो बेनिखायनो मालायनि फिसा हिनजावखौनो हाबा खालामनांगौब्रा दस्ति दस्ति मा होनदों मा बुजिदोंब्रा नोंलाय आंना होननाया भुल जालायबाय होनबा आं नंगौखौसो होननाय बायदि मोनदोंमोन माने आं बुंनाय बायदिब्ला मालायनि फिसा हिनजावखौ लाबोनानै माखौ जाहोनो बहा दोननो बेखौसो बुंदोंब्रा दिनै आं बैसो जाबाय होननानै हाबा खालामगोन हाबा खालामनांगौ होननानै हाबा खालामगोन गाबोननो न'खर संसारनि खोथा फैगोन संख्रि बानलुनि खोथा फैगोन बेफोरखौ हिनजावनो लाबोनानै होफैनो हायाब्ला हिनजावा गारनानै खारगोन ना आंखौ ओरैनोबा दानि जुगाव हिनजावफोरा आरो हौवाफोरा खारलु खारला जालायगासिनो हाबा जाखांनायफोरानो तिनि सैथो दस्ति तिनि सैथो दानि जुगनि हिनजावफोरा खस्थ' सहायनो हालालै गोदोनि आइजोफोरासो हायोमोन दा खस्थ' सहायनो हाला नालाय खारो दानि हिनजावफोरा बेनिखायनोथ' दानो हाबा लाथ'वाब्रा आङो जेब्लासिम आखायाव माबा मोनसे जाया नङाबा खारजागोन ना हिनजावजों जेबो जाहोनो हाया लोंहोनो हाया बेफोर हौवानाव मानो फैफ्लांखो आं होननानै नंगौ थिगखौनो सानदों नों मालाय नोंहासो गारि लालायनो हाबायलै आंहाथ' अमा राजाजों थगायजाबायलै साख्रि होगोन होननानै बे अमा राजाया नोंनो साख्रि होमारासै आरोना होआखैलै बेसेरा बम्ब्र दस्तिया बिराद दुखुआव दङलै थाखा थिंख्लिनिफ्राय बिनानै मोनसे साख्रि होनोसै नामाब्रा बिमारनोसै आं बम्ब्र दस्तिनि थाखाय बम्ब्र दस्ति थाथ'लाय नों आंबो थांनोसैलै मोनसे जायगायाव इन्टारभिउ हैनि आं आरो मोनसे जायगायाव इन्टारभिउ होनानै दोनदोंमोन माला मोनगोनथाय रिजाल्टखौ नेगासिनो आं र' दसे थाथ' र' जागोन दे हे आंनि थाखा थिंख्लि धोन दौलतनि रानि दिनै आंनि दस्ति बम्ब्रमाया जोबोद दुखुआव दं बेनो साख्रि मोनसे होदो अब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगोन नंगौना नङाब्रा माइसि मिनिखोलै बम्ब्रआलाय ना साख्रिनि खौरांखौ मोनबायानो बियो
you एबार थिंख्लिखौ न'सेयावनो दोनथ'नोसै आं नांगौ जायोब्ला उनाव दिहुनगोन जागोन दे जागोन गाबोननिफ्राय ना दे अके दिनै ट्रेनिं दङ ना जागोन दे जागोन थांगोन आं थांगोन दसे थानानैनो मोनहैगासिनो दं आं अफिसाव लटारि नांदों नामालै बमब्र माथो खुसिथारलै खुसिनि बाथ्रायानो दस्ति आं साख्रि मोनबायलै गसाय हामबाय दे हामथारबाय मायावथो मोनखो साख्रिखौलाय लाब्रा बड' निउसावलै दाखालिनो आङो इन्टारभिउ होनानै फैदोंमोन आं रेजेक्ट जागोन बायदिसो मोनदोंमोन फैगारगारबाय मोजाङानो जाबायलै दे हामबाय दे थाथ'दो दस्ति ट्रेनिंआव लिंहरबाय दिनैनो थांनोसै आं आरो गारिनि पार्टिखौ रेडि खालामदोसै नोंबो साख्रि मोननायनि पार्टिखौ रेडि खालामदो मानोना जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ खामानिबो मावनांगौ सानसेबाबो थैनांगौ दे बाय दासो मोजां मोनफालायबालां दस्तिनि साख्रि मोननायखौ खोनानानै थाखा थिंख्लिखौ साबायखर जासिहैनांसिगोन दा हराव नङाबा जानाय नंला दूसरे सफेदी निर्मा से आई रंगीन कपड़ा भी खेल जाए सबकी पसंद निर्मा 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 ब्लिचिं पाउडार निर्मा आइला दालाय बिखुंखौलाय माब्रै हुनांगौ जाखोब्रा आंलाय दिनै आंहा इन्टारभिउ दङ टिभि चेनेलाव साला एसे साफा जाना थांनो सानदों आं बिखुङावनो आखायानो मोनहरला माबा हांग्रिमोन्दिखौनो लिंहरनि रं ओइ हांग्रिमोन्दै दुगैनाया मा गाबख्रावगासिनो ओइ हांग्रिमोन्दी आंनि बिखुंखौ एसे हुना होफैलाय गाबागाव आखाइ दं हुनानै ला ओइ हांग्रिमोन्दी मालाय हुनानै होब्ला बिखुङा साफासिन जायोनो बेनिखायनो हुनानै होफै आरो आंना आखाया बारा मोनासवाखै खुगायालाय माथो बिराद गोलाव आखायालाय मानोथो गुसुं जाखो थाब हुना होफैलै जात सोंबाय थाना आंनाव गावनि बिखुंखौनो फुनानै लानो हालायि देलै मोजाङै साफा हुनोबा हुनो लिंहरदों होननानै बारा खर' गिदिर दाजा आयौ दुगैबाथाय मोजां दुगैना दुगैया नोंलाय माथो मैलाफोरालाय जिनायफोरालाय दाखा जेराव मेरावनो दंथारो आरे हांग्रिमोन्दी बिखुंनि मैलाखौ आं नुवा नालाय नोंनो हुनानै होदोब्रा आरो गावबागावनि बिखुंनि मैलाखौलाय रावबो नुखायाना सैथो खोथाखौनो बुंबाय नों अमा राजा बिखुंनि मैलाखौ मालायासो नुयो गाव नुवा होननानै थिग बिदिनो नोंनि आखलखौबो नोंसो नुवा जों नुयो आइला बिदिन्थि होलायथारनांगौ होमबा माथो गावबागावनि बिखुंनि मैलाखौलाय रावबो नुखायाना मालायासो नुयो गावबागावनि दायखौबो नुवा मालायासो नुयो जाबाय दे थाब हुनानै हो दूसरे सफेदी निर्मा से आई रंगीन कपड़ा भी खल जाए सबकी पसंद निर्मा निर्मा ओइ दुमफाव बमब्र बहा थांनो नागिरदों नोंलाय अफिसाव थांनो नागिरदोंलै दुमफाव बयजोंबो अनजाथाव मा अफिसावहाय लाब्रा बड' निउस चेनेलाव साख्रि मोनबायना आं आयु मालायसो मालाहाय मैया सेलेक्सन जादों आरो मैयानो ट्रेनिंबो जाखाबाय दिनै डाइरेक्ट डिउटि जइन खालामहैनोसै दे मोजाङानो जाबाय दे अब्ला थाथ'दो दे दुमफाव बेखौनो नोंनो खोन्थानो फैदोंमोन आं फनावबो खोन्थाहरनो हागौमोन नाथाय आं फेस टु फेस खोन्थानायखौ साबसिन मोनो आरोना बेनिखायनो नोंनो फेस टु फेस खोन्थाबाय दे जागोन होमबालाय आयु बाला मालायसो आंहासो दोबैनाय सानजों बेरायफानांगासिनो बे बोराय मांथाया दोबैनाय सान जाखो मा जाखो आंनो जेखौ नांगौ बेखौनो होदोंना आयु दावसो देलाय सोर दोबैनाय सानहाय दङहाय सासे बोराय मानसि बोरायहांहां थैहांहांखाय दोबैनाय सानजों रुजुदों आरो आच्छा दावसो देलाय दाखालिनि बोरायानो नामाब्रा इसोरनिफ्राय सानथामसिमल' उन्दैसिन बोराया नङा होनलाय मा इसोरनिफ्राय सानथामसिमल' उन्दैसिन सोर मानसि बेलाय दावसो देलायनि सोरबा बिमायनो फोथायलाय लालां बिनि खोथाखौ आच्छा मा लाखो नोंहालाय दे थादो थांनोसै आं जागोन दे बा मालायफोरासो आंहासो बे बोराय मांथाथा दोबैनाय सानजों बेरायफानांगासिनो माथो लाखो दावसो देलाय लाबायानोहाय जेखौ हिनजावसाफोरनो नांगौ गासैबो बेसादखौनो लाबोजोब्बाय आं दे नोंनिनो दिनसै दावसो देलाय मालाय गस्लाफ्राबो गोदान आरो मानसियाबो जौसो गारदों हिल गाननायखौ नुवाखै नों जाम्बि नुदों होमबाबो हिल गाननानै गोजौ जादों होनलायथारनांगौ आरो दे जियानो जादोला मोजाङानो जादों नोंहासो मालाय गोदान गस्ला जि जोम शपिं खालामबाय थानो मोनदों आंनि खाफालखौ मेगन सादों नों दुमफाव नै बालावबो नाङा आंनो नोंनि खाफालखौ फ्रियाव बोख्लाबनानै आंनि खाफालाव सुजाबना होनो होनब्लाबो नांथारा नोंनि खाफालखौ आयौ बाला इसेबां गाज्रि आरो आंनि खाफालाव
है बाल नोंजों रायलायस्लाय आं सैमा फाग्ला मासेजोंनो रायलायगोन अरजाबासो मिन्थिगोन नों सैमा फाग्लानि अरनाया माबायदि बोरायनिफ्राय गस्ला जिजोम मोनबाय आइफनबो मोनबाय दिनैनिफ्राय जेबो लाथ'ला बोरायखौ ब्लक खालामना दोननोसै आं खुलुमबाय लोगोफोर लाब्रा बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय आरो दा स्टुडिअ'आव दङ आं बमब्रमा बयनिबो आगोमा आरो आंजों लोगोसे दङ जोंनिनो मानगोनां बिथां अमा राजा खुलुमबाय रायजोफोर आं जाबाय एमएलए अमा राजा बयनिबो खाजा गिबियावनो नोंथांखौ जोंनि स्टुडिअ'आव बरायग्रोनाय थाबाय अके गोजोननाय थाबाय साल' अमा राजा दिनै आंनि फार्स्ट डिउटि दिनैनो नोंखौ इन्टारभिउ लानांदों आं स्वाद बमब्रमाया माला आंखौ इन्टारभिउ लानो हालायनो गोहो जाखोब्रा आच्छा अमा राजा नोंथाङा एसे फोरमायनानै होदो नोंथाङा बोरै एमएलए जानो हाखो खोनासं बिदिबालाय आं जेब्लाबो सैथोनि लामाजों थाबायो ओरैबायदि थाबायो थाबायबायनो थायो आं सैथोनि लामाजों आरो नोंथाङाथ' मिथिखायो जानो हागौ सैथोआ जेब्लाबो देरहासादखा आरो देरहासाद जाबायानो थागोन आरो नंखाया गोदोबो जेनदोंमोन दाबो जेनगोन आरो इयुनावबो जेनबाय थागोन नंखायनि खाफालानो बिदिनोखा जेब्लाबो जेननायनिल' बेनिखायनो आं बुङो सैथो मेम जयते बिदिब्लाथ' जोबोर मोजांनि बाथ्रा नोंथाङा जेब्लाबो सैथोनि लामाजोंल' थाबायो मालाबाबो नंखायनि हेफाजाब लाया सैथो आं जेब्लाबो सैथोनि लामाजोंल' थाबायो मालाबाबो आं नंखायनि हेफाजाब लाया नाथाय खोनानो मोनदों नंखाय बाथ्रा बुंनाय बा थगायनाय सोदोबखौ बुहुमनि मादाव सेथि मासिखौ आवग्रिनो हादों पलिटिकेल हान्जानि सुबुंफोरा बा नेता मिनिस्टारफोरा आरो नैथि मासिखौ आवग्रिनो हादों सेंग्रा सिख्ला जायफोरा मोजां मोनलायदों मोजां मोननायनि बेलायाव रादाय होलायनानै गावजों गाव दुसिफिनलायदों फोथाय खेबस' खालामलायदों स' नोंथाङा बेफोरनि बेलायाव मा होननानै बुंगोन थगायनाय बा नंखाय बुंनाय सोदोबफोरखौ पलिटिकेल हान्जानि मानसिफोर आरो मोजां मोननाय सेंग्रा सिख्लाफोराल' बाहायो नामा आंसो नोंथांनाव बे सोंथिखौ सोंदों नोंथाङा फिननायखौ होदो साला सुवादा मासे गोरा सोंथि सोंदोंलै दे फोरमायदो जोंना रायजो राजाफोरा खोनासंनो लुबैदों पलिटिकेल हान्जानि सोमोन्दै नो कमेन्ट नाथाय मोजां मोनलायनायनि बेलायाव नंखाय रादाया थामारो आरो बे नंखाय रादाय होनायाव बे नंखाय रादाय होजाग्राया दायनिगिरि होननानै आं सानो मानो होननानै बुङोब्ला जानला मानला मानसिफोरखौ दानि जुगाव फोथायनो नाङा बेनिखायनो सोरबाफोर नंखाय रादाय होदोंब्लाबो मोजां मोननायनि बेलायाव दा फोथायखा आरो मोनसे एडभाइस होबावनि आं रायजोफोरनो फ्रि फैसायावनो सोरखौबा मोजां मोनदोंब्लाथाय बे मानसिखौ ओरैबायदि मोजां मोनखानाङा आरो जे बे गैयाब्ला बेनि अनगा आं थांनानै थानो हानाय नङा आं थैथारगोन बेफोरबायदि दा मोजां मोनखा मानसिनि गोसोलै माला मा सोलायलांगोन रावबो फात्ता मोननाय नङा नोंथाङा लै सोदोबखौ बाहायथ'नाङा नामा मानो आंथ' गाज्रि सोदोब बाहायाखैना अब्लाबो नोंथाङा एसे साफा रायलायोब्ला मोजां जागोन नामा मा आं गाज्रि रायलायदों नामा नोंथाङा गाज्रि रायलायाखै थेवबो बुंनाय थाबाय बिदिब्ला रायजोफोर जों दसे ब्रेक लाथ'नि ब्रेकनि उनाव लोगो मोनफिनगोन सुवाद बमब्र आंखौ नेसनेल टिभियाव लाजि फोनांनो नागिरदों नोंखौलाय मा लाजि फोनांदों आंलाय नोंहालाय मानोथो लै होननानै बुंनांगौ बे लै होननाय सोदोबालाय माथो गाज्रि जाखो माथो बयबो बुंखायो जेरै ब्रा हाय बेफोरबायदि बुङो होमबाथ' हायखौबो होननो मोननाय नंला सिख्लाफ्रा दिनै आंना उदै सासोदों हाय बेफोरबायदि बुंनो मोननाय नंला होमबा सिख्लाफ्रा बुंनो मोनो गासैखौबो बुंनो मोनो मा लैल' खिबु थाफ्लि मोदोम बिखा बिख्लो गासैखौबो होनजोबनो हायो नाथाय जायगा लाना जायगासो बे नेसनेल टिभियाव नङा टट आरे फुर धर आया मा उल्थालै बे फिननायसो जेबो उल्था नङा सासे एमएलएजों नों बिदि नांलायदों नोंखौ बे साख्रिनिफ्राय गेट आउट खालामगोन आं बांद्राय धमकिनानै लानाङा सोरगिदिं केमेरा रेकर्ड जाजोबनानै दङ आला नंगौ नामाब्रा एसे नर्मेल जानि र' नङाबा भट मोननाय नङा फैगोन इलेक्सनाव आच्छा बमब्र ब्रेकनि टाइमालाय बेसेबां गोसोसो दानो लाइभ फैफिननो होनबानो हागोन आरो आच्छा एसे मोजां साफा कुइसन सोंब्रा आंनि उन्दै समनि जिउ खौरां आंनि कलेज लाइफ बेफोरखौ सोंब्रा मा टेरे मेरे बिंग कुइसन सोंनाय बायदि सोङोब्रा मोजां कुइसन सोंनो मानसि नायनानै मानसि कुइसन सोंबा नङा गासैखौबो सोंजोबगोन आं मा सोंनांगौ इलु एला सोरखौ मा सोंनांगौ आंखौ फोरोंलायनाङा जागोन दे होद सिरि थादो हनै लाइभ फैनो जाबाय लाब्रा बड' निउज चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय दा जों स्टुडिअ सावरायगासिनो दङ बिथां एमएलए अमा राजाजों हापां थादो दे आं खामानियाव थांनोसै खामानियाव थाङालासिनो दुदालिनि न'आवसो थ्रोब हाबनानै थायाबानो जाबाय आरो नोंलाय जिपिएस कानेक्ट खालामखाबाय माथो आंनि मबाइलखौ नायबाय थाबानो जाबाय आरो आं बहा थाङा थगायसुला मानसिया जेब्लाबो खायदा बोराय नागिरखायोनो थगायनो थाखाय माथिक मबाइलखौ अफिसाव दोननानै नों बेलेग मबाइल लानानै थांबालाय दुदालिनि न'आव हापां इसेबो फोथायनाय गैला होमबा आंनि सायाव खेबसे थगायजाबा आरो गिनाय मोनफिनो फिन खेबसेबाव थगायजाफिनबावगोन नामा होननानै हापां आं नोंनाव बार निमाहा बिबाय आरोबाव निमाहा बिबावनोसै आंखौ निमाहा होदो हापां
आं जेबो नोंखौ दुखु मोननाय खामानिखौनो मावला फोथायनो गोब्राब थेवबो माथो खालामबावनो आरो गावनि फिसाय नालाय दे अब्ला थाथ'दो फोथायगोन आं नोंखौ इसिबां इजियै बहा थाङा नायखुमाबायानो थागोन आं एबारनिफ्राय र' GPS कानेक्ट दङना गैया नायनि आं मबाइलाव आयौ मा बेलाय आयौ अमा राजाजों आंलाय माला बिदि फटक साबाय जाखो दे आयौ आयौ इयु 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 ची अमा राजाजों आं एफा लेथ्रा फटक साबाय जादों आयु खर' नांजाबलायनाय सेस आच्छा आं गोसोखांदि गोमानायाव अमा राजाया आंजों सेलफि लादों आरोना मासे फाल्थु बियो दा एमएलए जाखो मा जाखो आं बे एमएलए नि बिहामजोसो गार आं बेखौ अमा राजाखौ